फेक्टराथ' बयबो दोलोआनो फेक्टर बयबो देरहानो होननानैसो गेलेयो रावबो जेननो होननानै गेलेया गतिके आं सानो मोनफ्रोमबो हानजायानो फेक्टर बेयावहाय दतमाल' नङा जेसेबां बियाबाव जेसेबां केन्डिडेटफोर होदों बिथांमोनखौ आं ससनमानारि बिथांमोनखौहाय माने हामलायनाय जासिहरदों गासिबो केन्डिडेटआ जाहाथे मोजां गेलेनो हाथों जों मोनसे गोजोन थासारियाव आरो अनलायनायनि बिदा फंबायनि सानलायनायजों जोङो जाहाथे फिसायख'थिखौ गेलेनो हाथों बेखौसो आं खावलायहरदों बयबो नाजानांगौ आंबो नाजागासिनो दं गामि गामि थांदों थाबायदों रायजोखौ खुलुमदों रायजोनि गोसो जै खालामनो सेस्था खालामदों रायजोखौ सिबिनो नाजादों गतिके सोरबा फेक्टर नङा होननानै आं बुङा मोनफ्रोमबो हानजायानो कंग्रेस जा बिजेपि जा सोरबा जय भारत जा बिपिएफ जा इउपिपिएल जा बयबो फेक्टर दतमा सोलायनायनि हान्जा सुरनाय हाबाफारिखौ जोङो 23 मार्चनिफ्राय लानाय जादोंमोन 23 मार्चनिफ्राय थाबायै जों दासिमाव जोङो नैबे आफलागावनि बेलगुरि गामियाव सफैबाय जों दा ओंखाम जानायनि बाव बेबस्था खालामदों 87 किल'मिटार जोङो अलरेडि कभार खालामबाय जोंनि वार्कारफ्रा जोबोद माने खस्थ' खालामदों सा 100 पार्मानेन्टलि थाबायग्रा जोंहा भलान्टियार्सफोर दङ जोंनि इउपिपिएल हान्जानि फैयै फैनानै गाबोन बियो जोबगोन जों उत्तर दतमानिफ्राय थुलुंगाफुरिसिम जोङो थाबायलांगोन जोङो रायजो राजानि जोबोद माने आशीर्बाद मोननो हादों रायजो राजाफ्रा जोंखौ जोबोद मदद होदों गामि गामि ओंखाम संनानै जाहोदों बिथांमोना बरायदों आर'नाइ गानहोदों जेरावबो बिथांमोना जों दै लोंहोदों माने जोंनो थानो जायगा होदों गामि गामिनो जों थादों दिनैबो जोङो दतमानि मोनसे गामियाव थागोन हर थागोन गतिके जोङो जोबोद अनसायनाय मोनदों ओरैहाय आथिंफ्रा थिफुजोबबाय आसुगुरफ्रा माने साजोबबाय गासिबो आथिं साजोबबाय नाथाय जोंनि गोसोआ जोबोद गोरा जोंनि वार्कारफोरनि गोसोआ जोबोद गोरा जानानै दं थुलुंगाखांनानै दङ गतिके आङो जोंनि कर्मिफोरनिसिम जोबोद गोसो गोजोननाय जासिहरबाय बिथांमोना जे दिनै जोंनि बे दतमा परिबर्तन जात्रायाव बाहागो लानानै 87 किल'मिटार दासिम थाबायबाय आरो 100 किल'मिटार जानो दिनैनो जों 100 किल'मिटारा जाहैसिगोन बायदि मोनदों जों दिनैहाय 10-12 किल'मिटार बेलासियाव थाबायबावो बेजों फ्राय 100 किल'मिटारा दिनैनो कभार जासिगोन गाबोननि थाबायनाया बियो 100 किल'मिटारनि गोजौआव बियो जाहैसिगोन आरोखि सार जोङो नुनो मोनदों जे दतमा ब्लकआव गुबुन दोलोआबो बिजाथि फसंनायखौ नुनो मोनदों इउपिपिएल दोलो हिसाबै बबे मोनसे दोलोजोंहाय फेक्टर जागोनखौ नुदों फेक्टराथ' बयबो दोलोआनो फेक्टर बयबो देरहानो होननानैसो गेलेयो रावबो जेननो होननानै गेलेया गतिके आं सानो मोनफ्रोमबो हानजायानो फेक्टर बेयावहाय दतमाल' नङा जेसेबां बियाबाव जेसेबां केन्डिडेटफोर होदों बिथांमोनखौ आं ससनमानारि बिथांमोनखौहाय माने हामलायनाय जासिहरदों गासिबो केन्डिडेटआ जाहाथे मोजां गेलेनो हाथों जों मोनसे गोजोन थासारियाव आरो अनलायनायनि बिदा फंबायनि सानलायनायजों जोङो जाहाथे फिसायख'थिखौ गेलेनो हाथों बेखौसो आं खावलायहरदों बयबो नाजानांगौ आंबो नाजागासिनो दं गामि गामि थांदों थाबायदों रायजोखौ खुलुमदों रायजोनि गोसो जै खालामनो सेस्था खालामदों रायजोखौ सिबिनो नाजादों गतिके सोरबा फेक्टर नङा होननानै आं बुङा मोनफ्रोमबो हानजायानो कंग्रेस जा बिजेपि जा सोरबा जय भारत जा बिपिएफ जा इउपिपिएल जा बयबो फेक्टर ओमफ्राय आरो बिसायख'थिखौ नों बुंनो हाया रावबो फेक्टर नङा होनना रायजोआ सोरनो भट होगोन बेखौ रावबो मिथिया रायजोआसो राजा रायजोआ जायनो भट होगोन बेनो देरहागोन दतमाजों लोगोसे 15था समस्तियावहाय इउपिपिएल दोलो हिसाबै बेसेबां 19 जोंना सारा आसामाव 15 नङा 19 होदों जों मोनफ्रोमबो 19 समस्तियावनो जों देरहानो नाजादों बयबो खस्थ' खालामगासिनो दं जोंनि कर्मिफ्रा मावगासिनो दङ बिसायख'थिनि जे फिथाइ बेखौ 4 मेआव होनाय जागोन 4 मेआवसो मिथिगोन जे रायजोआ सोरखौ अनदों सोरनो आशीर्बाद होदों गतिके दिनैनो बुंनाया बियो आंनि थाखाय बे थिग जानाय नङा आं बेखौल' बुंदों जे साफ्रोमबो पार्टिनि साफ्रोमबो केन्डिडेटफोरखौहाय आं गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरदों बयबो मोजाङै मावथों बयबो गोसो होनानै दावराव दावसि गैयालासे बिदा फंबाय अनलायनाय बायदि जोङो रायजोनि जोङो गोसोखौ जै खालामनो नाजालायथों आं बेखौल' खावलायहरदों